राजमेला फिल्डआव जोंहा नै एक्सप' नायनो फैबाय। एक्सप' राजमेला फिल्डआवहाय एक्सप' जादों आरोना। थोरै बैथिं फै। रिसार्ज बायदि नामा बेखौ नाय खोमोन नागिरदों दायो 70 औ 70 मा मानसिफ्रा मोनना मोना होनना नैबेखौ फुख'बानो बैफोरखौ मोनगोन आरो ना मोनबाय नै जोंहा मोनसेलाय 57 नो नैबेलाय 57 नालाय बाल्थिं मोनबाय जोंहा आरो दस्रा गैबावला बेनि अनगा कालारालाय कालारा बायनाय बायदि जाबाय बाहाय 100 थाखा लाखायो बेबो 100 थाखासो थांखाबाय नांला बाल्थिं मोनबाय जोंहा मागाथ'लाया जोंना फिसाजोआ गाखोदों हनै ओइ र' दां आथिं थुथुर मावजोब्बाय गाखोनानै आं